सोरनाबा सोरनाबा लुगुनबो थानो गोनां जानो हागौ फैबाय थानाय इलेक्सनाव दे बे समयसाया फैबाय थानाय इलेक्सनाव जागोन 2025 मायथाइयाव सोरनाबा सोरनाबा हिनजावा हौवाजों उन्दुजाबनाय नङा सोरनाबा ओंखाम संना होनाय नङा बोराबगोन फैबाय थानायाव थांनाय इलेक्सनाव जोंखौ बर'जों बर' नांलाय होबाय बोराबलाय होबाय फैबाय थानायाव जोंखौ हौवा हिनजाव नांलाय होगोन नेक्स्ट BTC खौ जेरैबाबो BJP सलायगोन आरो बे खोथा बाथ्राया 100% नुजानो थांगासिनो दङ बेखौ आं दिनै 100% गेरेन्टि होननानै आंबो बुंगोन राजखान्थिया मा नोंथांमोना बुजिगोन राजखान्थिया जोंखौ नांलाय खमलाय खालायगोन जोंखौ आथिं आखाइ खाख्रबगोन ना प्रमद बर'मोन बिथाङा मिशन साक्सेसफुल जाबाय दिनै बिथाङा न' बानायनो हादोंसै बिथाङा दिनै बेंक बेलेन्स बानायनो हादोंसै आरो दाब दाब जायगायाव हा हु लागोन बिदिनो गोबां प्रपार्टि थिसनसिगोन आरो जों राजखान्थिखौ मा लुबैदों बर'लेण्डनि राजखान्थि नङा होमबा नाथाय दिनै जों बर'लेण्डनि राजखान्थि मोननो हायाखै जों मोनदों फिसा काउन्सिलनि राजखान्थि आरो राजखान्थिजों जों जोबस्रांनाय हारिया नांनायनिख्रुइ नाङियानो साबसिन गिबियावनो बड' हिस्टरिखौ नायग्रा मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनै आं मोनसे कन्टेन्टखौ लाना फैदों दिनैनि साबजेक्टआ जाबाय राजखान्थिया मा दिनै जोंनि बर'फ्रा राजखान्थिखौ गोबाङानो मिथिया दिनै आं बे साबजेक्टखौ लाबोदों राजखान्थिया मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन आं बेयाव माखासे जाहोनखौ दिन्थिना होनि राजखान्थिनि माबाखौ ओंथिखौ आं बेखेवना होनि राजखान्थिया मा राजखान्थियाबो जाबाय मोनसे दावहाया बे सिखा रुवा सिलायफोरजों नांनायाल' दावहा नङा राजखान्थियाबो मोनसे दावहा सिलाय सिखा रुवाफोरजों नांनाया जाबाय मानसिखौ खेबसेनो फोजोबस्रांनाय आरो राजखान्थिनि दावहाया जाबाय आथिं आखाइ खाख्रबनाय बा मेगन एरख्ल'नाय बेबायदि राजखान्थिनि मिशना थांखिया बेबायदि राजखान्थिनि जिथु दावहा बेनि जिथु थांखि बेनि जिथु मकसद बेयो जाबाय आथिं आखाइ खाख्रबना दोननाय बा मेगन एरख्ल'नानै दोननाय राजखान्थिखौ जोबस्रांनाय हारिया राजखान्थिजों दावहा नांनो नाजानो नाङा जाय हारिनि सुबुं अनजिमाया खम बिथांमोना राजखान्थिजों नांनो मालाबाबो जुजिनो नाङा आरो बे राजखान्थिनि गुबै हाथियारा जाबाय जिथु जन्त्र बे जाबाय जोंनि जिथु भट थुनाय बे भटआनो जाबाय राजखान्थिनि गुबै जन्त्रआ बेनो राजखान्थिनि सिलाया बेनो राजखान्थिनि तुरुवाला बेनो राजखान्थिनि बोरला बेनो राजखान्थिनि गुलि खारै बारुद बेनो राजखान्थिनि दिनै जों फर एग्जाम्पल राजखान्थिया माबायदि प्रफिट खालामो आं नोंथांमोननो फोरमायनो नैबेजों नांनाय दावहायाव जायफोरखौ जों दैदेनगिरि हिसाबै थिसनहरो बिथांमोना नों आं जुदि जेबो रोङा राजखान्थिनि फारसे अब्ला दिनै बिथांमोना गोबां हारिनि थाखाय नाङालासिनो हारिनि थाखाय मावालासिनो बिथांमोना गोबां गावनि थाखाय मावगोन दिनै फर एग्जाम्पल BTC खौ सोरजिनाय BTC खौ दाफुंना गालांनाय मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांनियाव नाय आरो बिथांनि टीमाव जायफ्रा नेता हिसाबै सिनायथि मोनबोबाय बिथांमोनखौ नाय चन्दन ब्रह्म प्रमिला रानी खाम्फा रिहन सरन बिथांमोननि न' बांफोरखौ नायदो बिथांमोननि बेंक बेलेन्सखौ नायदो बिथांमोननि हा हुखौ नायदो बिथांमोननि बारि बागानखौ नायदो नङा होमबा बे जाबाय नों आं रायजो राजाफोरनो मावनांगौ खामानिखौ नों आं रायजो राजाया रोङिनि थाखायनो बिथांमोना गावनियाव मावबाय
माखासे फर्मुलाजों बिथांमोना गावनियाव मावनानै लाबाय। आरो दानि जितु सरकाराव थानाय प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोननिखौ नाय, बिथांमोननि न' बांफोरा माबायदि जाबोदों दायो जोंबोदों, बिथांमोननि बेंक बेलेन्सखौ नायदो दायो बेबायदि। आरो राजखान्थिजों जों जोबस्रांनाय हारिया नांनायनिख्रुइ नाङियानो साबसिन। जों राजखान्थिखौ नांगौ इम्परटेन्ट, आरो जों राजखान्थिखौ मा लुबैदों बर'लेण्डनि राजखान्थि नङा होमबा? नाथाय दिनै जों बर'लेण्डनि राजखान्थि मोननो हायाखै, जों मोनदों फिसा काउन्सिलनि राजखान्थि। बे राजखान्थिखौ जोङो फेदेरनांगौ, बे राजखान्थिजोंनो जोङो बर'लेण्डनि राजखान्थि काउन्सिलनि राजखान्थिखौनो जोङो बर'लेण्डनि राजखान्थि बानायनांगौ। नाथाय दिनै जोंनि जितु मकसद बेयो फैमाल जाबाय। दिनै बर'फोरा बर'लेण्ड सोरजिनो थाखायनो गोबां बर'लेण्डखौ सोरजिनो थाखायनो गोबां आफादफोर दादोंमोन नङा होमबा? आरो बै आफादफोराव गोबां बर'नि मेलेमजिबिफोर दंमोन, गियानिफोर दंमोन, गोरों गोराफोर दंमोन। दिनै बिथांमोना मोनफ्रोमबो आफादखौ जाल्दाब जुल्दाब गारनानै दिनै बिथांमोना राजखान्थिनि लामायाव थांजोब्बाय। फैयै फैयै 2020 मायथाइयाव जोंहा गोबां आफादफोरा जोबस्रांबाय, आरो बेयाव थानाय साफ्रोमबो गोरों गोरा मेलेमजिबि बुद्धिजिबि लिडारफोरा, दैदेनगिरिफोरा दिनै राजखान्थियाव थांजोब्बाय। बिथां मानगोनां हाग्रामानि जितु मासि सियार, बेखौ दिनै बर'नि गोबां मेलेमजिबिफोरा एकदम नोजोर होना दङ। टारगेट, आं बै सियारखौ बोरै मोनगोन, बै सियाराव आं बोरै जिरायनो मोनगोन, हाग्रामानि बादि आं बोरै न' लुनो हागोन, हाग्रामानि बादि आं बोरै 5 स्टार हटेल बानायनो हागोन, हाग्रामानि बायदि आं बोरै पेट्रल पाम्प बानायनो हागोन, प्रेसार मिल बानायनो हागोन, बारि बागान बानायनो हागोन। बे खाम्फा चन्दन, प्रमिला रानि, रिहन बिथांमोननि बादि न' बां हा हु बारि बागान माला बानायनो हागोन? बेबायदि मकसदाव आरो गोबां बर'नि लिडारफोरा दंबावो। प्रमद बर'मोन, बिथाङा मिशन साक्सेसफुल जाबाय। दिनै बिथाङा न' बानायनो हादोंसै, बिथाङा दिनै बेंक बेलेन्स बानायनो हादोंसै, आरो दाब दाब जायगायाव हा हु लागोन, बिदिनो गोबां प्रपार्टि थिसनसिगोन। आरो बे मासिखौ आरो टारगेट लाबावदों बिस्वजित दैमारि, बिथाङा BJPआव थांबाय। आरो बेनिफ्राय गर्जन मोसाहारि, बिथाङा कंग्रेसाव थांबाय नङा होमबा? दिनै बिथांमोननि मकसदाबो बै जितु हाग्रामानि बानायनाय सियार, नैबेनो दा जितु प्रमदआ जिरायबाय थादों, बै सियारखौनो बिथांमोननिहाबो मकसद, दा थांखिया। फैबाय थानाय इलेक्सनाव, जितु BTC आव इलेक्सन जागोन, बेयाव जोंनि गेजेराव गोबां जेंना जेंसि सोमजिगोन बर' हारिनि गेजेराव। दिनै बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामनो हानि। राजखान्थिया मा नोंथांमोना बुजिगोन। राजखान्थिया जोंखौ नांलाय खमलाय खालायगोन, जोंखौ आथिं आखाइ खाख्रबगोन ना, जोंखौ आथिं आखाइ खाख्रबगोन। दिनै राजखान्थिया जोंनि लिडारफोरखौ बहा बहा बोस्राना लांखो, BJPआव लांबाय, BPFआव थाबाय, UPPLआव थांबाय, कंग्रेसाव थांबाय नङा होमबा? बर' हारिनि लिडारफोरखौ राजखान्थिया बोस्रांबाय। फैबाय थानाय इलेक्सनाव नेक्स्ट 2025 मायथाइयाव BJPनि जितु लिडारफोर, नेताफोर, बिथांमोना दिनै बुंगासिनो दङ नेक्स्ट BTCखौ जेरैबाबो BJPआ सलायगोन। आरो बे बाथ्राया 100% नुजानो थांगासिनो दङ। बेखौ आं दिनै 100% गेरेन्टि होननानै आंबो बुंगोन। जितु BTCनि जेंना, बे जेंनाया जाबाय राजखान्थियाव दायो। आरो बे राजखान्थिनि माखासे लिडारफोरा बुंगासिनो दङ, BJPनि लिडारफोरा नेक्स्टआव जों जेरैबाबो सलायगोन BTCखौ। अब्ला बिस्वजितआ नेक्स्ट BTCनि CM जानो थांगासिनो दङ। इमानुवेल, बिथाङा डेपुटि चिफ मोननो हागौ नेक्स्टनि थाखाय। बिथांखौ कन्ट्रल खालामनानै बुजायनानै मानो दोनदों, नेक्स्टसो दायो उन्दुथ' नोङो, बेबायदि। बिथांमोना BJPआव बारबाय। नेक्स्टआव आरो बिस्वजित दैमारिया बिथाङा मोनसिगोन BTCनि CEM जानो, दायो CEM नङा होमबा?
बिथाङा जानो मोननो थांगासिनो दङ दायो। नेक्स्ट इलेक्सनाव जोंनियाव जेंनाया बेनो जागोन थांनाय BTC इलेक्सनाव बर'फोरखौ गोबां गावजों गाव नारा नाथा गारि सोंखारिनो होदों, नांलाय होदों, गाज्रि मोनलायनाय जादों गावजों गावनो, गामिसेयावनो गाज्रि मोनलायनाय जादों। बेबायदि गोबां समयसाया जाना थांखांबाय। नेक्स्ट इलेक्सनाव बर'फोरनि न'खराव मोनफ्रोमबो न'खराव गामियाव नंला समाजाव नंला मोनफ्रोमबो न'खराव दावराव दावसि जागोन। हौवा हिन्जाव नांलायगोन फैबाय थानाय राजखान्थियाव। बे बोरैहाय जागोन आं नोंथांमोन क्लियार खालामना होनि। नेक्स्ट इलेक्सनाव जों साफ्रोमबो मोनफ्रोमबो पार्टियाव आलादा आलादा पार्टियाव जोङो गावस्राजोबगोन। हमना ला 100 जन जेनेबा हौवाफोर 100 जन हौवाफोर आरो बे 100 जन हौवाफोरना हिन्जावफोराबो 100 जन नङा होमबा? हौवाफोर 100 जन ना हिन्जावफोरबो दङ, टटेलि जाबाय 200 जन। आरो बे हौवाफोर 100 जना मोनफ्रोमबो पार्टियाव थांगोन। BPF, UPPL, BJP, कंग्रेस। ओमफ्राय बेसे थागोन? रानबा बेसे गोग्लैगोन? आरो भटारबो दंबावो, भटाराबो लांगोन माखासे। अब्ला जोङो राननानै नायदो बेसे थागोन। आरो जिथु आइजोफोरनि भट बेयो ज' थांगोन। मारै ज' थांगोन? दायो मोनफ्रोमबो गामियाव बर' समाजाव सासेबो आइजोआ सिंगेल गैला। बयनाबो ग्रुप दंसै, साफ्रोमनाबो ग्रुप दं। आरो फैबाय थानाय बे इलेक्सनाव जिथु बिसायख'थियाव जिथु केम्पिं जागोन, मिटिं लागोन, बै मिटिङाव आइजो माहारिफोरखौ ग्रुपै लिंहरगोन BJPआ। जेब्ला इलेक्सना फैगोन बा बिसायख'थिया फैगोन अब्ला गोबां केम्पिं सोलिगोन। मोनफ्रोमबो हान्जाहा मोनफ्रोमबो पार्टिहा केम्पिं सोलिगोन। आरो बे केम्पिङाव मोनफ्रोमबो पार्टिनि मेम्बार्सफोरा थांगोन। BPFनि जिथु माखासे हौवाफोर मेम्बारफोर दङ बिसोर गासैबो BPFआव थांगोन। UPPLनि जेसेबां दङ UPPLआव थांगोन। BJPनि जेसेबां दङ BJPआव थांगोन। कंग्रेसनि जेसेबां दङ कंग्रेसआव थांगोन। भटारनि जेसेबां दङ भटाराव थांगोन। हौवाफोरनि भटआ गावस्राजोबगोन नङा होमबा? मिटिङावबो थांजोब्बाय गासैबो। आरो बे दिनावनो मिटिं जागोन। जायफ्रा मिटिङाव थांजोब्बाय हौवाफोरा बे दिनावनो BJPनिबो मिटिं थागोन। बे मिटिङाव आरो आइजो माहारिफोरनि ग्रुपखौ लिंहरजोबगोन BJPआ। आरो बे मिटिङाव हिन्जावफोरनो ओरैबायदि लालास होगोन। 20 लाख होगोननो नेक्स्ट इलेक्सनाव। जाहा मानगोनां राकेश ब्रह्मआ बुंखाबाय। सिनजिबालाय मा? सिनजिबाखौ बिथांमोना दा होनो हायाखै नालाय। सिनजिबाखौलाय मा लुगैनो नोंसोरलाय? 20 लाख। सिनजिबाया देरसिना 20 लाखआ देरसिन। दा बै 20 लाखआव बारसोमजोबगोन आइजोफोरा। जेब्ला मिटिङाव थांगोन मोनफ्रोमबो आइजो ग्रुपफोरनो 20,000 30,000 रां राननानै हरगोन BJPआ। अब्ला आइजोफोरा मोनसे ग्रुपआव 10 जन दंमोन 20,000 मोनबोबाय। मिटिंफोर फैबाय, जानाय लोंनाय फ्रि, गारि फ्रि, गासैबो फ्रि 20,000 मोनबाय। 20,000खौ 10 जनबो रानना लाबाय। 2,000 नङा होमबा? न'आव थांबाय। हराव न'आव ज' जाहैफिनगोन। हौवाफोराबो फैबाय, सोरबा BJPआव, सोरबा कंग्रेसआव, सोरबा UPPLआव, सोरबा BPFआव। बिसोरबो बिदिनो लोगो नांलायना थांदों गारि लानानै। गारि गंसेयाव जेनेबा 10 जन 12 जन 15 जन गाखोलायना थांदों। बिथांमोननो हरदों मा गारि गंसेयावहाय 4,000 5,000। बे 4,000 5,000खौ ओंखाम जानायावनो थांबाय, साहा लोंनायावनो थांबाय, गारिनि थाव सोनायावनो थांबाय। एसे जि बासिगोन बे लोंनानै जोबबाय। राननोबो थोआ मानोबो थोआ नङा होमबा? बिदि UPPL, BPF, कंग्रेस बिसोरना बेबायदि हालत जागोन। जेब्ला न'आव सहैगोन हिन्जावा कुइसन खालायगोन बेसे मोनबोखो दिनै? खारन गाव मोनबोदों। आइजो माहारिफोरा गासैबो मोनबोदों। 2,000 3,000 राननानै मोनदों। आरो देरहायोबा 20 लाख मोनगोन। मोनसे ग्रुपआव 20 लाख होयोबा 10 जन दङब्ला 20 लाखखौ रानोबा बेसे मोनगोन? सासेयाव 2 लाख खरि मोनगोन। बेबायदि। हौवाखौ कुइसन खालामगोन नोंना बोरो बेसे मोनखो दिनै? नै जों 3,000 रानबाय दिनै। नै जों दिनै 2,000 रानबाय। बिदि खिथिगोन। बे हौवाजों नारा नाथा जागोन हरनि समाव। सोरनाबा लुगुनबो थानो गोनां जानो हागौ। फैबाय थानाय इलेक्सनाव बे समयसाया फैबाय थानाय इलेक्सनाव जागोन।
2025 मायथाइयाव सोरनाबा हिनजावा हौवाजों उन्दुजाबनाय नङा, सोरनाबा ओंखाम संना होनाय नङा, बोराबगोन फैबाय थानायाव। थांनाय इलेक्सनाव जोंखौ बर'जों बर' नांलाय होबाय, बोराबलाय होबाय, फैबाय थानायाव जोंखौ हौवा हिनजाव नांलाय होगोन। बेबायदि जानो थांगासिनो दं, राजखान्थिया जोंखौ बिदि खालामगोन। फैबाय थानाय इलेक्सनाव बे 100% नुजागोन, नोंथांमोना नाय। आरो आंनो कमेन्ट खालाय, जामारदोंब्ला आं जायफ्रा बे भिडिअखौ नुबाय, नोंथांमोना बे भिडिअखौ नायबायब्ला, आंनि बुंनाया जुदि जामारोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालायबानो जाबाय। बियो राइट जानो थांगासिनो दङ, BJPआ जोंनियाव राज खालामसिगोन, जोंनिया गादब जासिगोन। जोङो राजखान्थिजों जोबस्रांनाय हारि नालाय, राजखान्थिजों जोङो नांनो दासान, जोङो खौसे थानो रोंनांगोन राजखान्थिनो नाङोबा। जों दिनै फर एग्जाम्पल राजखान्थिया मादि गादबदों, त्रिपुराखौ नाहर। त्रिपुरायाव मा जाखो, त्रिपुराफोरना गावसोरनिनो स्टेट दङ नङा होमबा, त्रिपुरा स्टेट। दिनै बे त्रिपुरानि ट्राइबेलफोरा मा जाना दङ, काउन्सिलसो लाना थानो गोनां जादों नङा होमबा, त्रिपुरा काउन्सिल। बेबायदि त्रिपुरानि ट्राइबेलफ्रा काउन्सिल लाना थानो गोनां जादों। गुबुनफ्रासो दायो सलायबाय। मारैहै दिनै बिथांमोना जेनखो, बिथांमोननि मेजरिटिया खम जाबाय, बिथांमोननि सुबुं अनजिमाया खम जाबाय, बिथांमोना भटआव देरहायासै। हनै बिसोरनिया MLAआनो एसांखिनि जन देरहाबाय। बेबायदिहै राजखान्थियाव गादबो। दिनै जोंनियावबो बेबायदिनो जागोन। जोंनियाव बर' टिम दंखायो नङा होमबा, BTCखौ मोनसे समाव सिफायगोन। बे बर' टिमाबो ओरैनो थाखाय दिनै जोंनि BTCआव नुदों जोङो, जोंनि बर'फ्रानो हा गैजायै जाना दङ। गोबां माथावरिफोराव लुना थानाय, रेल साइटिं सेर सेरफोराव लुना थानाय, सरकारि हाफ्राव लुना थानाय दङ नङा होमबा। खिन्थु गुबुन हारिया गोदान गोदान गामि मोननाय, गामि उजिदों। जोंनि मेगन देखावनो उजिगासिनो दङ बेबायदि समयसाया। गाबोन सबनिहा बि मा जाहैगोन, 50 बोसोरनि उनाव बिसोरनि संखिया बेसे जाहैगोन, 100 बोसोरनि उनाव बिसोरनि संखिया बेसे जाहैगोन। नै दाखालि बावै आदिबासिफोरनो मा होखो, ST होबाय नङा होमबा, बिथांमोनखौबो ST होबाय, बिथांमोनाबो बेयावनो थागिबि जाबाय। 50 बोसोरनि उनाव, 100 बोसोरनि उनाव बिसोरबो बुंनो हासिगोन, जों इसांखिनि सनावनो, बेसेखिनि मायथाइयावनो जोङो ST जाबोखानायखा, बिसोरनि संखियाबो बांना थाहैगोन। बेबायदि गाबोन सबनिहा BTCआव बर' हारिनि अनगा गुबुन हारिया बांसिन जानो थांगासिनो दङ। अब्ला गाबोन सबनिहा बर'नि भटआ मोनथाम मोनब्रै हानजायाव गावगोन, गुबुन हारिनि भटआ मोनसेयै ज' थागोन। बर'आ सलायगोन ना बर'आ सलायगोन BTCखौ, नैबिदि जानो थांगासिनो दङ। दा गोरलै, देरगोन अब्लासो। गोरलैयावथ' जेबो साना राव मानसिफ्रानो, जेबो एक्सन लाया गोरलै होननानै। मा खालामलायनो हानो बे गोरलैयालाय नङा होमबा। गाबोन सबनिया रागोन, राबा नायदो इथुदोल' बेखौ नङा होमबा, सौजागोन नोङो, सोबा जागोन इथुना लायोबा। बेबायदि आरो राजखान्थिया बेबायदि गादबगोन। त्रिपुरानि बायदि जोंनियाबो जागोन। जों बर'फोरा बे काउन्सिल जिथु मोनदों बेखौबो खोमाना लागोन। दिनैनि जिथु सोलिफुबाय थानाय राजखान्थिनि जिथु जारिमिन जाबाय थादों, बे राजखान्थिया जों बर'फोरखौ खावथाम खावब्रै बिदि बोखावजोबदों, थुब्ला थुब्लि। बेबायदि जोंखौ फेजेनफिननो आरो थांबावगासिनो दङ। दिनै बर'फोरनि गुबै मकसादा मामोन? बर'फोरनि गुबै मकसादा जाबाय बर'लेण्डमोन नङा होमबा। बर'लेण्डआ जायोबा बर'लेण्डनि राजखान्थियाबो लोगोसेनो फैफाखागौमोन। दिनै बर'लेण्डखौ सोरजिनो थांनाय गोबां मेलेमजिबिफोरा बर'लेण्ड सोरजियालासे बै आफादफोरखौ ज्राब ज्रुब गारनानै राजखान्थियाव आवगायलांजोब्बाय नङा होमबा। बेखौ जों बयबो नुखाबाय। दायो जोंनि गेजेराव गोरलैयै जोनोम मोननाय आफाद दङ, मोननैसो आफाद नङा होमबा, बनसु, NLFB। दिनै बिथांमोननि सायावबो गोबां गोनो गोथो बर' रायजो राजाफ्रा, जोरगोन ना जोरा बिसोरनि आफादा साक्सेस जागोन ना जाया। खिन्थु सिदा आं बुंगोन, बिथांमोननि आफादाबो राजखान्थियावनो। NLFBआ जेब्ला ओंखारो अब्ला गोबां रायजोफोरा गोसो गुदुं जादोंमोन जे थाफिनसिगोन बर' आफाद। आं NLFBखौ थानाङा होना, बनसुखौ थानाङा होना, थानांगौ आरो उजिबावनांगौ आफादफोर, बनसु NLFBनिबो आरो गुबुन आफादफोर आरो जोंनियाव उजिबावनांगौसो। हारिखौ फोथांनो थानोबा, लाखिनोबा आफादफोर थानांगौ। आफादा फेलें जालाङो ना मा जालाङो, आफादा मा डिसिसन लालाङो, आफादा उजिलां थैलां
किन्तु जोबनानै थानाङा आफादा उजिलांफाबाय थानांगौ दिनै NLFB फोरनि सायाव जिथु फोथायनाय दंमोन बेबो मानसिफोरनियाव बारा आसा गैला आंनियावनो बारा आसा गैला आंनो बारा फोथायनाय गैला NLFB नाव जेब्ला NLFB आ ओंखारदोंमोन गोदान जोनोम लादोंमोन अब्ला आंबो जोबोद इन्ट्रेस्टमोन सापर्ट होनांगौ होननानै आरो आसाबो खालामनांगौ होननानै आङो बेयाव 100% सापर्ट खालायनांगौ होननानै आं सानोमोन जेब्लानोखि NLFB नि मान गोनां NLFB खौ गायसननाय एमबाथा बिथाङा 6 फेराव फैनानै टेन्डार अफिसाव थांनानै दानि जिथु पावाराव थानाय सरकारखौ दैदेननाय प्रमद बर' बिथांखौ ससियेल मिडियायाव पार्सेन्ट लानायनि खोथा बुंनानै होदोंमोन बै समाव मानसिफोरखौ जोबोर गोसो गुदुं खालामदोंमोन इन्ट्रेस्ट खालामदोंमोन बिनि उनावहा नेक्स्ट ससियेल मिडियाया सोंफिननायाव बिथाङा बुंबाय बे जाना थांखानाय बाथ्राखौ सोंनांला बेबायदि माबा मोनसे जाहोन थाबाय बेयाव बे जाबाय आरोना बिनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनि बे उदालगुरिनि जिथु केम्प बेयाव केम्पआव जिथु भाइस प्रेसिडेन्ट बिथां बक' बिथाङा गोदान स्करपिय' सालायबाय होमबा बक'मोना एमबाथामोनाबो सालायबाय नङा होमबा बिदि स्करपिय' इन'भा माबा माबि बायनो बिथांमोना फैसा मोनबाय जानांगौ दिनै बिथांमोनाबो जों नुनो मोनदों बिथांमोना बुङो मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा CM बिथांजोंनो दङ बिथांमोना बिथांमोना राजखान्थिजों दङ आरो बनसुखौथ' दा बुंखासै नङा होमबा बनसुआ बियो मोनसे राजखान्थिजों नांनो थांनायनि लाइननिनो मोनसे आफादखा बेखौ दा बुंखासै बेबो राजखान्थिनिनोखा बिनि मकसदाबो राजखान्थियानो जों बारा आसा खालामनाङा 50%ल' आसा खालाम बे बनसु NLFB फोरखौ आरो बिनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबिफोर दङबा आरो आफाद उजिबाव बर' हारिखौ जुदि गोलाव समसिम जोरहोनोब्ला उजिबाव जुदि आफादफोर जोबस्राङोब्ला बर' हारिया थबनो जोबस्रांनायनि लामायाव जोङो 35 बोसोर आगोल गोबां अयनाय नासयजादोंमोन नङा होमबा दावखाफोरजों खिन्थु 35 बोसोरनि उनाव बे 35 बोसोरनि आगोलाव नासयोमोन बिनि उनाव बे 35 बोसोरनिफ्राय लानानै 2020 मायथाइसिम जेनेबा 1985-86 मायथाइफोरनिफ्रायनो गोबां आफादफोर बिदिनो जोंनि गेजेराव उजिबोदों जोनोम लाबोदों आरो बै आफादफोरानो बर' हारिखौ रैखाथि होबोदोंमोन गोबां जोंनि न' बांखौ सेफायना होयोमोन जोंखौ होस्राङोमोन नङा होमबा राजखान्थिया बेबायदि होखारो बेबायदि जोंखौ आथिं आखाइ खाख्रबो बै समाव बेफोर आफादफोरानो जोंखौ रैखा खालामनायमोन बेनिखायनो जोंनियाव आफादा उजिनांगौ दिनै नाय जोंनियाव आफाद जोबस्रांनायखायनो जोंनि बे गुवाहाटियाव थानाय बर'फोरखौ इभेक्सन खालायनानै न' सिफायनानै होखारदों नङा होमबा गाज्रि बोथोराव जोंखौ होखारदों अखा बांखा बरफ गोजां बोथोर बेबायदि गुसु समफोराव संजानो मानो थानो जिथु सुबिदा गैयि समफोराव बर'फोरखौ होस्रांदों नै बेबायदिनो जौथाइ बोसोरनि सिगां जोंखौ बेबायदिनो अयथासार खालामनानै होखारबोदोंमोन बर'फोरखौ जोंहा जारिमिन गैया जोंनियाव सल'बाथा बायदियै बे जारिमिना दासिमबो जोंनि खोमायाव हाबबोयो नाथाय बैनि जारिमिन जों बैनि सन मायथाइफोरखौ जोङो डेटफोरखौ जों दिहुननो हाया बेबायदि जानानै दङ खिन्थु जों बर'फ्रा मारै गारना खारनांबाय थादों थिग बिदिनो जोङो राजखान्थिजों जों खारनांबाय थादों जोंनि संखिया हाया नांनोनो हाया दावहाखौनो नांनो हाया राजखान्थियावबो हाया बिदिनो जोंनि हा हुखौ सेयै लाबोदों आफादफोर गैयाबा दानि समाव आफादफोर जुदि गैयाबा बर' हारियाबो जोबस्रांनायनि लामायाव बेनिखायनो आफादफोर आरो उजिबाव मेलेमजिबिफोर दङब्ला आफादफोर जोनोम होबाव कुनु आफादनि सायाव जोङो भरसा खालायनो हाया बर' हारिथ' लालासाव गोबां थायो बेनिखायनो मोनसे मोननै आफादखौ जों आसा खालामना थानो हाया माने गोबां आफादफोर जोंनियाव जोनोम जानांगौ आरो बर' हारिखौ गोलाव समसिम लांनांगौ आं दिनै जिथु गोरलै आफादफोर दङ बनसु NLFB बिथांमोना हायोब्ला 100निबो बारा बोसोर फोथांलांनायनि थांखि लानांगौ
बे आफादफोरखौ दायो जायफोरा सलायदों बिथांमोना जौसेनिबो बारा दैदेनलांनो बे आफादफोरखौ माबा नाजानांगौ। बे एनडिएफबि आफादफोरबायदि बे आबसुफोरबायदि बे बिपिसि पिपोल जयेन्ट एक्सन ग्रुप ना पिपोल जयेन्ट एक्सन कमिटि मोनसे दंमोन बेफोरबायदि आफादफोरा जेरै जोबस्रांदों बेबायदि जोबस्रांनो नाङा जोंनि आफादफोरा गोलाव समसिम जों जारिमिनखौ थिसनलांनांगौ। जोंनियाव माखासे जिथु जालांबाय जारिमिन बेनो जोंनि जारिमिन दानि गोदान जारिमिन जोंनि सिगांनि जारिमिन गैया जों आवथायनो हायाखै नाथाय जों दानि जिथु जालांनाय जारिमिन आबसुनिफ्राय लानानै सोमावसारबोनाय एनडिएफबिनि लाना सोमावसारबोनाय बिएलटिनि लाना सोमावसारबोनाय मोनफ्रोमबो आफादफोरनि सोमावसारबोनाय बेफोरनो जोंनि बर'नि जारिमिन। जोंखौ 100 बोसोरनि उनाव जारिमिन गैया बुंनो हानाय नङा जोंखौ 200 बोसोरनि उनाव जारिमिन गैया होनना बुंनो हानाय नङा। जों दिनैनि समाव जिथु जारिमिन जाबाय थानाय जारिमिनखौ जुदि आवथायलांनो हायोबा लांफाबाय थानो हायोब्ला बेनिखायनो आं खावलायदों राजखान्थिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ राजखान्थिया मा राजखान्थियाबो मोनसे दावहा आरो बे दावहाजों जोङो बर'लेण्डखौ दाफुंनो हागोन बा सोरजिनो हागोन बेखौ जों आसा खालामनाङा। जों आसा खालामोबा जोंनि हारिया जोबस्रांगोनसो राजखान्थिजों दाफुंनायखौ आसा खालामनाङा। बर'लेण्डखौ दाफुंनोबा नांनांगोन नाङाब्ला जों मालाबाबो मोननाय नङा। बियोब्ला जों मोननाय नङा आरो नांगौब्ला नांनांगोन। बेखिनि जों बर'फ्रा नांनांगोन बर'लेण्डखौ सोरजिनोबा बेनिखायनो जोंनियाव आफादफोर उजिबावनांगौ। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामनो दाबाव आरो शेयार खालायनो कमेन्ट खालायनो दाबाव साबस्क्राइब खालायाखैबा खालायदो आरो बिदिनो आंनि बे चेनेलाव गोबां बर'नि जारिमिन जाबाय थानायखौ आं बुंलांबाय थागोन। बेखिनियानोसै लोगोफोर गोजोन्थों।